बे अफिसा बिपिएफनि मावखुलिमोन गोलाव सम नाथाय दिनैहाय इउपिपिएलनि बाहाय फिरफिला बिरहोनाय जाबाय मा खारननि थाखाय इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनो गोनां जादों ओरैनो बिपिएफआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय जिर' जाबाय ओंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव बिपिएफआ जिर' जाबाय ओंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै बिपिएफनि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जयेन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहाय लानाय जादों। बेरेखा दोलोनिफ्राय बुंदों जे माने इउपिपिएलआव जेसेबां गोरों थाया मानो इउपिपिएलआ माने प्रमद बर'आ बाला सायावसो दं होनना हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा जों अन्थायावसो न' लुयो गतिके जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ हाग्रामाया जा जानो थांगासिनो दङ आं दाखालिबो बुंखांखाबाय बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रीय दलजों मिटिं जाबावदों অলরেডি ইলেকশনে খেলিব পারা নাই গোটে সরকার গঠন করার পর কথা আছে যখন ইলেকশনে খেলিব না পালে ইলেকশন খেলিব পালেহে সরকার গঠন জানে কালি কিবা কিবি কৰাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মানে সাক্ষাৎকাৰ দিওঁতে কৈছে নৱসেনাটো ইলেকশনে খেলিব নোৱাৰা হৈছে তেওঁ আৰু কি কৰিব তে আপোনালোকে গম পালে যে দলং আৰ্মি কৰি দিয়া ওলাইছে অৰ্থাৎ প্ৰমোদ বড়ো ইউপিপিএল এওঁলোকে চৰকাৰত থকাৰ কাৰণে তেওঁলোকে বাধা দি আছে ইতিমধ্যে আমাৰ হাতত এনেকুৱা তথ্য প্ৰমাণ আছে বহুত জেগাত গৈ কেনে ডিসি পর্যন্ত তেওঁলোকে মানা কৰিছে অদালগুৰিত হওঁ অৱস্থাত তাত নহল জনকলাল মাত্ৰ শিক্ষণ দি জনকলাল বাহানা কিন্তু ভিতৰত পলিটিক্যালি এই মানুহখিনিক ডিপ্ৰাইভ কৰাৰ কাৰণে এইটো কৰি আছে মই যে আপোনালোকক যে এটা কথা মই জনাইছো যে হৰণীয়াসকলৰ সৰুকত যদি ক্লিয়াৰ হয় তেওঁলোকে ট্ৰাইবেল সাৰ্টিফিকেট যদি পায় মই আপোনালোকৰ জৰিয়তে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এই সকল নেশ্যনেল সাথে জড়িত লোকক জনাইছো যে মই কোনো কাৰণে ট্ৰাইবেল বেল বা অসমৰ ট্ৰাইবেল সিটত কোনো দিনে ইলেকশ্যন দেখিলো আজি মই খোলাকে আপোনালোকৰ ওচৰত ঘোষণা কৰিছো যদি নৱসৰণীয়া অন্তৰায় হয় যে নৱসৰণীয়াৰ কাৰণে যদি সেই মানুহখিনি ভিক্টিম হৈছে মই খোলাই কৈছো মই আপোনালোকৰ লগত ট্ৰাইবেল হৈ কোনো কাৰণতে ইয়াত আছে আমাৰ সৰণীয়া ছাত্ৰ সন্থাই আফচুৰ লগত বিটিসি কোঅৰ্ডিনেশ্যন বুলি কমিটি বুলি এটা কমিটি তেওঁলোকে আছে মই আজি মুকলিভাৱে সৰণীয়া ছাত্ৰ সন্থাক তেওঁলোকক অনুৰোধ জনাইছো যে যেহেতু ইউপিপিএল আফচু এই সৰণীয়া কছাৰীসকলক কছাৰী ষ্টেটাছ দিয়াত তেওঁলোকে বিৰোধ কৰে তেওঁলোকে কথা পাতি লওক যদি ছাপোৰ্ট কৰে তেওঁলোকে থাকক তেওঁলোকৰ লগত আৰু যদি বিৰোধ কৰে মই অনুৰোধ জনাইছো এই মানুহখিনিৰ স্বাৰ্থত তেওঁলোকৰ লগত সম্পৰ্ক সেট কৰক बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारी सारजों मा दं आङो गोदोबो बुंदों आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारी सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ जों समाया होमबा बिथांखौ आं सिनायो बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ नाथाय बिथांखौ आं सिनायो बिथाङा सासे बिटिसि सोरजिग्रा बिटिसिखौ एकर्ड खालामग्रा सासे व्यक्ति मानगोनां बिथांमोनानो जादों हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि बिटिसि सोरजिनायनि उनाव एसेम्बलि बिथांमोना बानायदों बिटिसि सेक्रेटारिखौ बिथांमोनानो बानायदों नाथाय बिब्दिहाय बयबो खाम्फा बरगयारी सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारी सारजों सिनाय जानांगौनि जेबो गैया दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारी सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा नाथाय बेसे गिदिर बाथ्रा जे चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारी बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा नङा होमबा बिक्रम दैमारिया बिपिएफनि दैदेनगिरि नङा बिपिएफनि सदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी सारखौ सिनायाखैसै बेसो गिदिर बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा एमसिएलए जाबाय बिथांखौनो दिनै सिनायाखैसै दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो बिथाङा इएम जाबाय दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं हाग्रामा महिलारिखौ सिनायाखैसै हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय बिथांखौनो बावगारहायोब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ दुखुआव दङ होनना जों मिथियो आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ जाय हाखरा खोमसि बेयाव रावखौबो सिनायनाय जाया जायखौ बुंदों नोरोग बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों आं बानायनाय खोथा बुङाखै जे बिटिआर एकर्डआ लायनो नोरोग
आरो बिटिसि एकर्डआ सोरगो अब्ला बिथाङा नोरोगाव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिला अरण्यनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया माने खाम्फा बरगयारी सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो प्रमद बर' बिथांनि राजनीतिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनाव नांफैयो खोलानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लाय हरबासो फाइलफ्रा सुयै जायो अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनीतिआव थांना मोजां खामानि मावनो हानो नंना नङा दा बिनिखायनो बेयाव देयार इज नाथिं जेबो गैया साननैसोनि उनाव प्रमद बर'नि चेहेरायानो जा बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय जोंहा बिपिएफ दला गोख्रों लिडार जागोन आं रायजो हिसाबै बिब्दिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै बिपिएफखौ समर्थन खालामदों बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया।